बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारिमा बाखनाय जाथों अन्थाइगाफोर दिनै 2025 मायथाइनि सेप्तेम्बरनि 13 अक्ट'आव 13 खालाराव नोंसोर साफ्रोमखौबो लोगो मोननायजों लोगोसे आरोबाव दिनै आंनि सारियाव जायफ्रा इसोरनि गेदेर अननाय मोननाय जायफ्रा थाबायनो हायामोन आथिं थैनायखौ इसोरा बिसोरनो होदोंमोन गोबांथार बिसोर सैनांनायजों गाबदों गोबां दुखुनि गेजेरजों बिथांमोना फोथायनानै गोथौ फोथायनानै हामथारगोन सानसेब्लाबो आं थाबायगोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै बिथांमोना बे 13 तारिखआव फैबाय थादोंमोन आरो दिनै नोंथांमोना बिसोरखौ दिनै जिरायना थानाय नुदों ना बुद्रुनानै बिसनायाव गोलैसानाय नुदों ना नोंथांमोना बेखौ गसंनाय नुदों देनाय बिथांमोनखौ गसंनाय नुदों ना बिसोरखौ बिसनायाव गोलैसाना थानाय नुदों दा बिथांमोना आं फारि फारि सोंगोन दा बिथांमोना आरो गाव गावनि बिसय एबा मा जायामोन बेखौ एफा एफा बुंनो आं नोंथांमोननिफ्राय बाहाय लाबोदों दा आच्चा नोंनि नामा मा नाम आरो नों मा जायामोन एसे बुंनो हागोन ना देनाय माइकेल वारि बेनिफ्राय नोङो माबायदि जायामोन नों आगोलाव पेरालाइज जादोंमोन पेरालाइज थाबायनो हायामोन थाबायनोबो हायामोन बेनिफ्राय नों गोबां ट्रिटमेन्ट लाबायमोन नामा ट्रिटमेन्ट लायाखै मालिस थांदोंमोन मालिस खालामनायाथ' ट्रिटमेन्ट दा बेनिफ्राय नोङो ओमफ्राय नोंनि नामफोरखौ खोनाबाय ओमफ्राय इयो फैबाय आच्चा नोङो बे जायगायाव ओमफ्राय 13 तारिखआव फैबाय थायोमोन फैबाय थायोमोन 13 तारिखआव फैनानै नों अब्लाबोथ' गसंनो हाबाय थाबायनो हाबाय बेनिफ्राय नोंनि ओंखाम थानाय खिनाय हासुनाय सोर नोंखौ आदर खालामोमोन हिन्दु आच्चा नोंनि न'खरनि फेमिलिया फेमिलि दा नोंखौ बिदिनो फायखानायाव लांनांगौ नामा नाङा ओंखामखौ दौनांगौ नामा दौनाङा खिनाय हासुनाय बिसिनाफ्राव नोंखौ आदर खालामनांगौ नामा नाङा सोर नोंखौ सोखाखो जिसुआ सोखाबाय आखाइ खबना होदो दे नोङो दि थाबाय दे थाबायनाय दे बे थाबायबाय आच्चा दे नोंखौथ' जोङो आगोलावबो ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों जों होदोंमोन बेनिफ्राय नोङो एसे बुंनो हाबावगोन ना नोङो खय बोसोरसिम नों थाबायनो हायाखैमोन आङो 13 बोसोरानो जाबायमोन आरो 13 बोसोर जाबायमोन औ आच्चा नों बबेनि आरो मा नाम जोंनि गामिया भैरबकुन्द खुसिबिल औ बेनिफ्राय नामखौ एसे बुंनो हाबावगोन जिमिना नार्जारि आच्चा बेनिफ्राय नोङो बेबायदि गसंनो हायोमोन हालामोन सिगां गसंनो हायामोन बेनिफ्राय थाबायनोबो हालामोन बेनिफ्राय नों 13 बोसोर बे थाबायनो हायैनि गेजेराव नोंनि गोरबो मैखुनाव दुखु दंना गैयामोन दङमोन गाबखांबाय थायोमोन गाबखांबाय थायोमोन मालायनि थाबायनायखौ नुनानै जोंनि जानाय लोंनाय खिनाय हासुनाय सोर खालामो नोंखौ सोर आदर खालामो आइयाबो खालामोमोन ओमफ्राय बिनानाव दंमोन बिनानावबो एसे खालामोमोन आइबो खालामो बिनानावबोमोन आरो दिनै नोङो मा बेबायदि 13 बोसोर नोङोथ' थाबायनो हायाखैमोन नोंखौबो दा बै समाव ससियेल मिडियानि गेजेरजों होखानाय जाबाय अब्लाबो दिनै गोबांथार गोदानै फैनाय बिथांमोननि सिगाङाव जोङो दिनै मिथिनो थाखाय इसोरखौ हामबायनो बे सोरखौबा दैमालुखौ सोरबा बिदा फंबायखौ हामबायनो थाखाय नङा इसोरखौ हामबायनो थाखायसो दे नोङो इसोरनि मुङै थाबायनो हादों बेखौ जोंनि गेजेराव एसे थाबायनानै दिन्थिनाय बेजों थाबायनाय दे थाबायनाय दे थाबाय गोख्रोंसिन जाबाय आखाइ खबना होदो ओरै थाबायबोदो दे थाबायबोदो आखाइ दिखांना थाबायदो दे आरो दे थाबायलांदो नोङो दे ओरै फैदो जोङो दिनै इसोरनि गेदेर अननायफोरखौ जोङो मिथिगासिनो नाथाय इसोरनि गेदेर अननायखौ मिथिसेयावबो जों बावगोमायो इसोरादि जोंखौ इसिग्राब अनो दा आच्चा नों बबेनि आं नलबारि डिस्ट्रिक्टनि बबेनि नलबारि डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय गामिया मा गामिया मुकालमुवा नों मा धोरोमनि मानसि आं हिन्दु धोरोमनि हिन्दु बाथौ आच्चा नोङो बाथौखौथ' हिन्दु होना बाथौखा 1517 सनाव जेब्ला राजा इरागदावा हिन्दु धोरोमाव दीक्षा लायो नाथाय बिनि सिगां बाथौसो बेनिखायनो नों बाथौनि ना दे इसोरा नोंखौ गेदेर अनबाय दा नोङो मा बे जायगायाव नोंखौ सोर लाबोदों आं हारसिंनो गोसो जाना फैदों नोंहा सोर लाबोदों दा जोंहा आब' फैदों ओमफ्राय आब'आ गारियाव गोबासोदों ओंखाय आदैलानो दसे रेस्ट खालामहैदों आच्चा खायसे गारियाव गोबायोना उदैनि प्रब्लेमाव दा फैगोन बिसोरो
आच्छा नोङो बेबायदि थाबायनो हानाया गसंनो हानाया बे जायगायाव फैनायनि उनाव जादों ना सिगाङावनो जायाखै आङो थांनाय आगष्टनि 13 तारिखआव फैदोंमोन ना बेनिफ्राय आङो थांनानै 2 घन्टासो थानायावनो जोंहा आबौआ मालिस खालामना होदो माजों मालिस खालामा दै फुल आरो आगै आलफनसानि हा ओमफ्राय 1 घन्टासोनि आधा घन्टासोल' जादों खुसिजों बिराद फन हरदों आङो हाथारनो हायाखै खुसिजों आगै आलफनसानि हाजों मालिस खालामनानै बेजों थावजों मालिस खालामनानै आं थाबायबाय होननानै बिराद खुसिजों नोङो खुसिनि गाबनायजों नोङो गावनि थाबायनो हानायखौ नोंगौ अनजायगाफोर जाय बेमाराव सैनांनाय बिसोर जुदि देहाखौ जुदि मोजां देहायाव मोनफिनोब्ला खुसिनि मोदै गयो रंजानायनि बे जेब्ला नानि आलफनसानि हाखौ लांनानै नों बेनिफ्राय आङो फार्स्टआवनो दै लोंग्रोदो आगै आलफनसानि हाखौ दैयाव होदो ओमफ्राय बिबारबो होदो ओमफ्राय लोंदो बिनि हाखौबो नोङो दै आसिजों लोंनायनि उनावहाय नों माबायदि मोनामोन गोख्रों मोनबाय रेजें मोनबाय नोङो जुदि खय घन्टा थाबाया नों लामायाव थाबायदों आं बहुद गोबावसो थाबाय दाबो थाबायनो हागोन हाया दा हागोन खालि आखाइखौ थिखांनो हाया आखायनो हाया ओमफ्य ओंखामखौ आखाइजों जानो हायाखै दे इखौबो हागोन दे इसोरा हायै जेबो गैया जों नोंनि थाखाय बिगोन दा जेरै जिसुनि आलेरि आले लाय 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 जिसुनि जोबनो गैयै अननायजों नों बिनि आखाइखौ दांदो ना जेरै जिसुनि मुङै आं बुङो बिनि आखाइखौ नोंनि अननायखौ नोंनि बोरखौ होनानै फोरबो नोङो गोख्रों खालामदो ना जेरै जिसुनि मुङै आमेन हालेरि लाय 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 जिजा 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 जिसुनि मुङै दिखां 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 जिसु दे दिखां दिखां ला दिखां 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 जिसुनि मुङै दिखां दिखां दे दे आरोबाव दे जिसुनि मुङै दे दे दिखां ना जेरै जिसुनि दे जिसु बुं दे जिसु बुं जिसु आलेलुया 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 जिजा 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 आखाइ खबना दोदो रै जाला नोङो बेखौ नोङो नानि आलफनसानि नोङो हाखौ बिबारखौ लांनानै बिनो थिनदो आलफनसा सोखाया नाथाय आलफनसा बिसना हागोन नोङो थां दे बेखौ मालिस खालामबाय थादो इसोर मावनो हायो दा नों आथिं ना आखाइ दंबायो इसोर मावनो हायो जेबो गैया नों थाबायनाय देनाय थाबायनाय थाबायनाय दे थाबायबाय दे आखाइ खबना होदो दे लाबो ओरै फैदो नोंहा बेनिफ्राय मा जायामोन एसे बुंनो हागोन बेरला जानाया मास मोनसे थाबायनो हायामोन मास मोनसे थाबायनो हायामोन ओंखारनो हायामोन थाबायनो हायामोन ओमफ्राय दा माब्रै मोजां जाबाय थाबायनो हाबाय मा जायामोन उन्दुना थानांगोन दा नों माबायदि मोनखो देहाखौलाय मोजां मोनदों सोर सोखाखो इसोरा इसोर हायै जेबो गैया इसोरा सोखाबाय थाबायनो हायामोन नोंखौ बबे बबे हस्पिटालबो लांदोंमोन नामा बै समाव पेरालाइस जानाय समाव माबायाव गोबां नोंखौ डक्टरफोरनाव आं हस्पिटालावबो थांनाय नुहैदों हस्पिटालावबो आंबो थांफादों नाथाय दिनै जिसुआसो नोंखौ थाबायहोबाय बबे जायगायाव फैनानै खैराबारियाव बबे जायगायाव थां खैराबारियाव हस्पिटालाव थांदोंमोन सोखा जानायखौ मोनाखैमोन मोनाखैमोन बेनिफ्राय नों बिजाना मोनबाय दैमालु सोखादों नामा सोखाखै अब्ला आं बिनायनि गेजेरजों जिसुआ सोखाबाय अब्ला नों थाबायबाय इसोरखौ आखाइ खबनानै हामबाय दे बे गथ'खौ